Kalau dulu jakhobnya nggak kayaknya. Ya manjain apa tinggal. Belum wah. Cut. Iya. Ada. Right. Ada. Saya udah kemudian membayar. Ini mana? Kundung barangnya ada. Nanti manusia habat ke kang naik. Action. Bunga bini mulai. Mana? Apa tak kena? Tinggal di sini. Biar apa yang usul dulu. Boro. Nampak apa lu? Tinggal di sini orang berpuluh. Mana nih gabner? Bên yêu lại một trận đấu một đêm yêu nữa kiểu khá là khổ thế đấu Apa rồi? Một thằng đây. Ada yang lain di mana lagi? Ha buat yang di mana sih? Oh nung này hay nung sớm mà đấy. Anh xử lý ba rồi, anh thử đừng đi hoàn lên lư từ. Đi hem ba cái ăn thử cái gì. Ha buat yang lain. Buat yang lain ha buat yang lain. Này bà bé thích cô đi này cái gì. Oh đây ba sih. Rồi lại ba rồi. Cả chúng ta vẫn đang đi con đi nằm mặt buồn được ra. Oh ang nomor tu. Đây ba rồi. Ơi, ra. Nomor. Nomor apa, bos? Nomor apa? Dicarikan sini. Hap. Itu baju. 939 5480 382. Jawab bos. Coba. Dah, Bapak jadi ikut boleh deh. Nas boleh. Dek boleh di mana? Good morning guys. दायो जोंना सेमिस्टारफोरावहाय माखासे शुटिं लानायफ्रा जोब्बाय ओमफ्राय जों दायो नैबे सेमिस्टारफोरनि स्टेशनाव दंफैयो माने न' फारसे थांनोसै आरोना न' थांसै माखासे खामानिफ्रा जोब्बाय नालाय माथो खालामबावनो माने न'आव थांनो थाखाय जोङो सेमिस्टारफोरखौहाय बिदाय होनांसिगोन स' I love you सेमिस्टारफोर बिराद मोजां जायगा जाय लोङै बेयावनो थाबाय हेपि इन्जय खालामबाय दायो जों माने न'आव थांफिनसै आरोना थ' गाइस जोंना लोगोफ्रा नै इयाव दंजोबो नै जोंहा मानसिया माने बे हाग्रानि मेन मानसि आरो जंगलिया माने लेडि टार्जेननि हिन्जाव Good morning everyone. बरिया गान बोरै खबर सेमिस्टारफोरनि जायगाफ्रा माबायदि नोंथां बिउटिफुल थालांनो लुगैबाय जायगायाव थानाय जायगाफ्रा माबायदि थानाय जायगाफ्राथ' मोजाङानो मोजाङालाय बाख्नाय जाथावखा आरोना बाख्नाय जाथाव एकदम बरिया फैबाथाय थांनो बागोन नोंसोरो डाइरेक्ट बुंखाया बाखाथारगोन नोंथ' बाखाथारगोन नों नायबाय थानाय बाखागोन दा इयो ना बे नायबाय थानाय बागोन दा बियो ओइ फाग्ला थालां लुगैखागोन दा इयो नायबाय थानाया दा ओइ अखाया दे बिदिब्ला होमबा ना गाइस जों दिनै माने बिदाय लाबाय आरोना शुटिंबो जोब्बाय नालाय माथो खालामबावनो न'आव थांसै माखासे खामानि दामानि मावनोसै दाथ' दैज्लां बोथोर हालफोर एवलाबायनोसै रोङाबाबो नांगोल गेदा हमहैनोसै बाय बाय गाइस